नागिरो नागिरो गोसोआ नोंखौल' लुबैयो लुबैयो बिखाया नोंखौल' अननो सानो गोरबोआ नोंखौल' हास्थायो बिखाया नोंखौल' अननो सानो गोरबोआ नोंखौल' हास्थायो गोदोलांबाय आं नोंनि हायनायाव 10 फुट 20 फुट अननायनि फलनखौ बारिया 30 फुट 40 फुट अननायनि मेहेरबारिया आइदै आउच आइदै आयै सना नों गोलैबायसो जेबो नङा सना गोरोन्थिया आंनिबोखा I'm so sorry baby आइदै थाबाय so sorry baby जा गोबाव जाबायमोन सना नोंखौ गोबायैया प्रेक्टिसानो गैला baby you know ना how much I love you I love you so much सना जा गोबाव जाबायमोन नों माबोरै दङ औ सना आंबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ आं नोंखौ जा गोसोखांबाय थायोमोन नंगौ नामा सना आंनि गोदोनि भुलफोरखौ निमाहा होलाय आरो आंखौ अननानै नोंनि गोरबोआव जायगा होदोलाय थुलुंगा गोलैगोन फाग्ला हगार सना प्लिज दागाव गोरोन्थिया नोंनिल' नङा आंनिबोखा Can you help me if you really love me आं सक्सेसनि लामायाव दङ सना मा सना आं नोंनि थाखाय अख्रांखौबो थेनानै लाबोगोन आंनो अख्रांखौ नाङा आंनो एसे फैसासो नांगौमोनलाय प्लिज don't you know आंनि गोरलै गोसोआ दुखु मोनगोन अके सना बेसेबां नांगौ आंनो 5,000 रांल' नांगौ आंनि सनमाना नोंनि आखायावसोला बिब्दिसोना खोथाया yes my love मोनसे खामानि थाबथानानै दङ please baby I love you save me ना अके बेबी अके आं दंना I'm feeling very hungry let's go to restaurant now I'm also very hungry okay let's go to restaurant now आं गोसोखांबानो जाबि खालामजानाय बायदि मोनो साला आंनि फैसा लानानै एलबाम बानायगासिनो आरो दा आंनि फनखौनो थिखोबावलासो बादालिया ओमफ्राय आं नोंखौ माबोरै हेल्प खालामनांगौ जाखो जेरै आब' नों बुजियासै आदा मिजिङा डिरेक्सन होगोननो बेनि एलबामाव आं बुजिबाय र' फन हरनां बेखौ नों एसे बुंना हरना आब' प्लिज आब' आंना बे लथारसै लामाया फनखौनो थिखोआ बेस्थ' खोमा बिसोरो बङाइगावआवसो गान रेकर्डिं खालामनो होननानै थांदोंमोन आया बिदिबाथ' आंना फैसाया बाहायजाजोबसिगोन साला बे थुलुंगा मोसौखौ थिखिनियाव हमनानै सोर फांखा बायदि फिदिंगोन आं मालायनि फैसा जाग्रा बे साला दे आब' प्लिज खोन्थाहरथार दे नोंल' आंखौ हेल्प खालामनो हासिगोन आरो फैसायाबो बाबानाव कम्पिउटार क्लास लानो होननानैसो थगायना बिनायमोन नों जिंगा दासि आगै आं दायो खोन्थाहरगोन नोंहा माबोरैथो एफा जाम्बि थगायजानांगौ जाखो सालाया जा रमान्टिक जाफ्लालायबावो गाबफ्लालायबावदोंमोनब्रा जा गाज्रिखा सोर सान्थिं बाथिं होख्रावबाय थादों हो उन्दुनो ओंखारनायफ्राव हो आं दं नामा औ उन्दुदों रायजासिगोन जोङो गोदान नागिरदों जामि दाहोन फाग्लिलाय गोदाव सोराव सना बै जायगाया जा समायना ना औ जायगायालाय समायनाखाना नाथाय नोंनिफ्रायथ' साबसिन नङाना
नोंगौसो खोब बिदिब्ला बुं नों आंखौ माब्ला हाबा खालामगोन आं नोंनि अनगायै आलो गोजोनै थांना थानो हानाय नङा आंनि थांखिखौ जाफुंहोगोरनि सना आं हारिनि आसारखान्थि महरखौसो गुबुंले जानायनिफ्राय दावखोहोनो सानदों सना बिनि उनावनो आं हाबा खालामगोन ना नों एसे नेथ' आं हले बारा गोबाव नेनानै थाबाय थानो हानाय नङा नोंनि थांखिखौ थाबैनो जाफुंहोदो ना सना ओमफ्राय आंखौ आइ आफानाव सोंनानै थाबैनो लांफैदो औ जागोन दे सना ओमफ्राय आंखौ लानानै मा मा सिमां नुयो सना बुंना प्लिज थोद आं बुङा दे नों नोंनिखौ खोन्थालाय नोंलाय मिथिखायोना आंनि सिमांखौ खोनासं बिदिब्ला नों साख्रि लागोन सानैजों हाबा जागोन गथ' गथाय सानै खांगोन आलो गोजोनै संसार जालांगोन फिसाफोरखौ मोजाङै लेखा फोरोंगोन डक्टर इन्जिनियार नङाब्ला प्रफेसार उकिल खालामगोन आं जा सिमां नुदों नोंबोथ' माथो बेखौनो नुदोंथ' लोगोसे मोजां न'बोथ' थानांगोन ना नाथाय आं साब्रै खांनो सानदों आं हानाय नङा साब्रै गाहाम हाबानि आगोल कन्ट्रेक्ट लिरनांगोन होनब्ला मा कन्ट्रेक्ट मावजि नों साब्रै खाङाब्ला गदाय लानायनि कन्ट्रेक्ट सि गाज्रि फारसे आं नोंखौ गदाय लागोनसो मोनबाय गिबायसो आं खेलायदोंसोलै आङो जाम्बि जाम्बि होन नोंखौनो फिनो हायाखै आर गदाय नायनि नोंनि थिखिनाया मोनबेसे है मोनसेल' ओंखारबाय माथो जाखो दलथा नायनि मोनबेसे है मोनसेल' ओंखारबाय है माखौ मिनिखो नोंनि फिल्माव आंखौ रुवाथिन रल होदे थद फाग्लि एफा महर गोसा सिख्लायानो रुवाथि रल लायो इस जालायखो नोंबो गुन्दाला नोंखौ एक्टराव समायनाय नङा लाखागोनबो आङो आंजों हले गद गैयालै मिजिं डाइरेक्टर खिब्रमा डाइरेक्टर र' साक्सेसल' जाग्रोथों अब्लासो मिथिगोन सोर खिब्रमा सोर खुसेंग्रा डाइलग मास्टार दे नोंबो बखिबाय था आंखौनो ओमफ्राय मोनसे खोथा दाखालि बिथराया जोंनाव फैदोंमोन ओमफ्राय नोंनि प्रडिउसारा फैसा थगायना लादोंनो बेसेबां 5,000 बिफिनगासिनो दा बे फैसाजोंनो एलबाम बानायगासिनो नोंसोरो अननायलै बेबो सासे बिदिसो गथ'नाया जाल्ला जागोनलै माथो नों थुलुंगानो खोन्थालाय र' सम लानानै खोन्थानोसां मालायनि पार्सनेल मेटारफ्राव आगान होनो बायोलां दे होमब्ला देना सना दोंसे मेथाइ रोजाबलाय जा बरिं मोनथारबाय प्लिज ना मैसो गारांसोलै आंना देना सना प्लिज प्लिज ना आं मेथाइ खनब्ला दानो सागन्द्रा फैगोन फैमारोबो दे होमब्लालाय थौ बै दुद्रुनायखौ गेलेनोसै जानाय नङा लंपेन्ट जिगोन नांगौबा आं गानखौनो खनगोन देलाय खनलाय देलाय बे दंफाङा दंफां नङा बे संसारा संसार नङा बे गाना बिदि जायो बे फुला फुल नङा मैसो गाराङा साबसिन माथो एन्जरनि लान्जाया मावजि हनै सोरबा फैदों अ दासो नोंस्रा औ सफैबाय फै थाथ' सना ओमफ्राय सुबुंस्रि नोंबो बेयावसो दंफैयो माथो नोंना एक्टरा माबोरै दं औ आं बेरायफैदों मुंसार माहाजोन सुबुंस्रि हाबाखौ थाब खालामदो बे खामानि गैयै मिजिं डाइरेक्टरा बोरायलांसिगोनसो जोंबायदि हेन्डसाम सेंग्रा नांगौबा आंखौल' बुं
दे जागोन थांदो हे डार्लिं थाथ' बिथराय बाय सुइटहार्ट बाय बाय सुबुंस्रि रल साउन्ड केमेरा एक्सन बाय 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 जिराय बे आंनि आब' सुबुंस्रि आरो बे आंनि लोगो काजलि हेलौ ओमफ्राय मा काजलि माथो रमान्टिकथार नोंलाय आंहालाय मालाथो रमान्टिक जाखो नोंहालाय बे थुलुंगाना फुलुंगाया गैयालै आंना फैसासो थगायनानै लांबाय आं नोंखौ मुंसारनि मोजां मोननाय होननानै मिथियामोन ए नङा जोंहा बिस्रानि न'खरजों आरो जोंहानि न'खरजों रादाय खाखानायखा एंगेजमेन्टआबो जासिगोन बारा गोबाव गैला दे नोंसानि दिनसेहाय आंहा गैया खाफालानो गाज्रिसो ए ओमफ्राय नों फैसाखौ मोनफिनदोंना मोनफिनदिया आं मिजिंनो खोन्थाबायमोनथ' फनखौ थिखोयो नाथाय माबा माबिसो रायलायहरबाय थायो बे नारेंखल खलथाया ए आंथ' खोन्थानाया खोन्थाबायमोन नाथाय माबोरैथो बिदि जाखो औहाय जानो बोरै जाखोथाय आदा मिजिंखौबो आं डाइरेक्ट बुंनो हाया जाहैबाय आयौ जाम्बि नों दाबो फैसाखौ बिनानै लाफिननो रोङाखै औहाय लोगो बेखायनोथ' आं आब'खौ लिंहरफिनदों आगोलावबो आब'मोनाव थांनानै माखासे खोथा सावरायखाबायमोन नाथाय जेबो रिजाल्टआनो ओंखारासै बेखायनोथ' दा दिनै नों सानैखौ लिंहरदों आं माबा मोनसे बुद्धिफोर मोनो खोमा होननानै आंलाय दा मा बुद्धि होनो हानो नों मोनसे खामानि मावदो बिसिनावनो थांनानै बिनि बिमाजों रायज्लायना फैदो औ बिनानाव आंनि साननाय बायदिबा नों काजलिनि बुंनाय बायदिखौनो खालामदो नामा आरो मिजिङाबोथ' मा खालामनो हानो प्रजेक्टआथ' थुलुंगानिसो आं नोंसोर बुंनाय बायदिनो खालामबारनोसै बिमानि सिगाङाव ओरैबायदि खोन्थाहैगोन ना आङो फैसाया 8सिमफ्रायनो डाइरेक्ट गबोखागोन हायोबा आंनिफ्रायबो फंसे होनानै फैखा बे काजलि नोंबोथ' फाना नोंहा मालाय गोजौ गिदिरखा बोरैबा बेन्जरा खारखोमा नागिरबा नों हमथादो आंखौ आं हानाय नङा बायदि मोनदों आयौ आं हानाय नङा आं गियो बेफोरखौ आयौ जा गाज्रिखा गावहाबो गोसोनाय मोननायखाय र' बिनि माबा ओंखारग्रोथों बयनोबो खोन्थाजोबगोन आं थुलुंगाया फैसा सिखावसो होननानै आयौ नों बिदि खालामनांगौबाथ' आंनि बोरायनि मान सनमानाबो थांफाजोबगोन माथो बा आब'आ हाबाखौनो जायागारा दानो बोराय लेंखाबाय आया मालाय लाखागोनखाखौ बोराय लेङाबा माथो लेंनांगौ जाखो जाम्बि नै नोंबो बोराय बुरै गेलेबाय था आं हारसिङानो मोजां बिन्दासनो नोंहाबो थुलुंगाखौ बोराय लेंदो औ नङाबा माथो थुलुंगानि बिसि आंखौ बेबायदि गुन्दाजों दाजराय ओइ थुलुंगा बिसि ओइ थुलुंगानि बुरि दासो बाफिनदों गोदो गारि गाखोलायनाया जा गाज्रिखा दानालाय मानो लाइन मारिनाया गान खनलायनाया बिथराय खोनासङा आंखौ मानो बिदि एदावबाय थायो जा गाज्रिखा नोंसोरो बेखौनो लादो हेल' थुलुंगा आंनो फैसाखौ नांफिनगौ होनखाबाय नों जि नाम्बाराव फन खालामदों बे मानसिया जब्रा जानानै गोलैसोनानैसो दङ अन्नानै बे नाम्बाराव फन दा खालाम आरो फनखौ दाबावबायसो र' साला बोरमा फान्था आं थांगासिनो नोंसिनि न'आव ओमफ्राय सोरखौथ' बिदि थगायहरखो दै दङ सासे डिस्टार्ब खालामहरबाय थायो मा होननानै डिस्टार्ब खालामहरबाय थायो रं नाम्बारसोलै आयै बिदिनो माबा माबि सोंहरलाबाय थायो ओमफ्राय नोंनि गान खननायालाय बेसेबांथो आवगायखो कारेन्टआनो डिस्टार्बथार माबा रेकर्डिं लाबानो थांलाय फैलाय अब्लाबो मिउजिकआ जोबसिगोन अके माथो नों नोंनायनिफ्राय फैसा बिहैदोंमोननो माथो होनहरखो प्रफेसार नालाय क्लासाव लेक्सार होननाय बायदि मोजाङैसो रायहरबाय 10,000 गाहामखौ सोरबा ओरैनो हरो मालाय खस्थ' खालामनायखौ आंथ' हरफिनगौमोन ना लासैबाबो दा नों जेबोखौनो खामायाब्लालाय माजोंथो हरफिननांगौ जाखो आरो इउनिभार्सिटिफोराव खबर लाबाय एडमिसन डेटफ्रानो सफैलाय लांसिगोन जुलाइआवसो दा रिजाल्टफोरखौनो डिक्लेयार होआखै मास्टार डिग्रिखौ लानानै प्रफेसार लाइनखौ होसोदो डक्टरेट जादो नोंबो बेथनाथ' दा मोजां होथारो नोंमायाबा मालाय दा 45,000 गाहाम मोनो फैसाल' थाबा मा जानो मानसिफोरनि सायाव डुप्लिकेट ओरैनो नंखाय बाखाय गोरों देखायफ्लानानै जाथिखौ नायाबालाय मा लाब सोर खिन्थाया नोंनोलाय
इनफरमेसनानो गोरोन्थि नोंनिया। बेसोर बायदि मानसि जायाब्लालाय सोरथो फोरोंनांगौ फरायसा गथ'फोरखौ? समाजानो जाम्बा जाम्बिसो जासिगोन बिदिब्लालाय। आंथ' बिदि होनाखैना आयै। आंलाय एन्टारटेनमेन्ट बिजनेसावसो गोसो दं। गोसो दङब्ला गिदिर मानसिफोरजों कन्टेक्ट लादो आरो दिल्ली मुम्बाइफ्रावबो चान्स लादो। जार्नालिस्टआबोथ' गाज्रि साख्रि नङा, समाजनि दायथ' गोनां खामानि। आं निउस फराया, आंहा मिउजिक लाइनावसो इन्ट्रेस्ट दं। स्टेज प्रग्राम खालामै खालामै जानोसै आरो मानसिफोरजों मिनिजायाब्लानो जाबाय उनाव। जुगा सोलायबायलै आयै, लासै लासै देरगोन ना जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिया। अन्थाइ दावदै खुयै जाबासो मिथिगोन र' नोङो। बुजियाखै, एसे एसेयावबा दाय जाखायो जेराव। सोर खुबैनांगौ? नों जाबाय टाउनाव थाग्रा गथ', गामिथिंजाय प्रग्रामखौनो गाहैफेरा आरो बे बैसागु समावल'सो खामायनांगौ दिनफोरा। माखासे मासाव मा रानथाब खुन्थाब थानोसै। फिल्मफ्राव गान खनगोन आरो प्रडिउसारफ्रा नोंखौ लिंहराबालाय? आंनि गाराङा एफा गाज्रि आरो। देलाय दोंसे मेथाइ रोजाबलाय। आं नोंखौ मोजां मोनो, नोंबो आंखौ मोजां मोनो, सानैजों मोजां मोनलायो। मा जाखो बेलाय? लिरिक्सफ्रा कि बिदि जायो? गोदोनि मेथाइफोरजोंनो हाला माथो दानि मेथाइफ्रालाय? गय जानानै गारा गोदोदों। क्लासिकेलखौनो लायाखै नोङो आरो माबायदि बिदि सिंगार जानो नागिरखो? आरो आंथ' मोनसेल' खोथा बुङो, नों बेफोरखौ बारा गोसो दाहोथाब। हायोब्ला साख्रिजों लोगोसे गान बाजनाखौ साइडआव ओरैनो लाफादो, नङाब्ला आन्दायनानै जिउनि ओंथिखौनो खोमालांगोन। आं वेस्टार्न स्टाइलावसो खनग्रा जागोन। बेसेबां फैखो बेसेबां थांखो नों बायदि थांखि लानायफोरा? बेसोरा गोदोनि फुराना आर्टिस्टफोराबो गामिफ्राव थेला बोनानै साहा दखान होनानैसो संसार जानानै दङ। लाब गैया, मुंजों मानसियाबो गोमालांगोन, सिलिंखार जालांगोन। बुजिबाय? नायनोसै बे प्रजेक्टआ जोबग्रोथोंसै, जायाबा ब्लड बड'लेण्डनिफ्राय गुबुन हारिनि प्रजेक्टफ्राव एक्टर एक्ट्रिसफोरनि साथा हमग्रा जाहैनोसै। माबा मोजां खोथा होनबा मा जाबावगोन नोंसोरनि जेनेरेसनजोंलाय? गोदाव सोराव थादो, आंहा ओंखाम ओंख्रि संहैनोसै। 21st सेन्चुरि होनो बेखौ। गाज्रि फाज्रि डिसिप्लिनानो गैया, गोसो बायदिसो ब्रुं ब्रां लंपेन्ट गहां गहां गाननाय, माबा सियाल हब्रायनाय गान खननाय, मा होनो मेथेला मा होनो माबा यो यो जारलासो। मा कालसार नांगौ जाखो बिदिजोंलाय? नोंसिनि इयुननि जोलैया खम मिनिथावथाव जागोन बियो। रोदाफ्रानो गोनो गोथो गावबागावनिखौल' सानबायबा बिफाङालाय बहाथो रज'बावनो? बिबार बारनायखौथ' बाद हो, दायालाय इयुननि गथ'फोरनिल'सै। बे जेब्लाबो मबाइलानोसै बिनिया, साख्रिखौबा लागोन ना लाया? बे मिउजिक डिरेक्टर गोदाव सोरावा। ओइ बिंगि, गेटआव सोरबा फैदों होनदों? बे खोथा बुंबा खोनासङा। ओइ मा जादों आयै? सोरबा फैदों होनदों? खालि फनल' रायलायबाय थानाय, थां। सोर फैदों नायलाय? मिजिं, आं दा फन हरफिनगोन दे। नै गेटआव जोंनाव सोरबा फैदों। औ, सोरखौबा नांगौमोन। मिलिटारिनि बिजिया दङ नामा? औ दङ, फै हाबफै। फै आयै, आलासि फैदों। आयौ, एफा गोबावनिफ्राय दिनैसो? आयौ, मा दिनैसो दुमगिथु बायदि खावब्ला नुजाफैखो नोंलाय? फै फै जिराय, फै फै हाबफै फै। थां थां, नानि सियारखौनो लायबाव थां। ए, गोबाव जाथारबायमोन माथो, अबावथो गोमानानै थाहैनाय? खम गोबाव जालायबायमोन लोगो हमलायिया, गोसोखांनानै फैदों आं। ओइ सुबुंस्रि, दै गिलासनि लाबोलाय आलासिफोरनो। हाब, बे आरिया बाबु नङामोन होनलाय? औ, देरथारबाय आंनि बेटाया। हाब, देरथारबाय, गोदो मानबाय फुनायाव नुनायानोमोन। बेटा, आंटी का पैर छूतो। ओके मम्मा, प्रणाम आंटी। जिउ गोलाव जाथों। आयौ, मा हिन्दील' रायलायखो? आंहा मिथिफेरथारा। गोजान गोजानाव देरबोनायखायनो बर'खौनो रोंथारला आंनि गथ'आ। नोंनियालाय बोराया मानो फैफायाखै? नै माबा एनआरसि आपडेटनो, बिनि थाखायसो फैदों। आच्छा। खुरमा बाहागिजों बेस्थ'थार बोराया, बिदा देरसिनावसो दंहैयो। एफा गोबावनि उनावसो जोंनाव फैबाय, मोजाङानो जाबाय। माथो बुंबावनो, समखौनो मोना। औ, दे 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 दे।
बाबु लाजिनाङा लोंदो दे दा लाजि लोंदो गाज्रि दा मोनसै लोगो सम मोननैयावसो फैनो हायाखिसै दा आंनि बोरायाबोथ' रिटायार जानो बावला आरो आंनि गथ'आबो साख्रि मोननायानो बावाखै जुनियर टेलिकम इन्जिनियार जाबाय आंनि गथ'आ दा 12,500 दरमाहा मोनो बोलो बेटा Assistant Divisional Engineer of Telecom under Government of India. आरिया बाबु मा साख्रि लाखो मैं दिल्ली में गवर्नमेंट जॉब खालामबाय मा होनखो बुजिस्लाबाखै आं बाबु मा खालामबाय जाखो बेलाय आयै मा गभर्नमेन्ट जब होनदों आयै 12,000 मिसलसो माथो नोंनि रायलायनाया साख्रिथ' फिसा मोजां जाबाय बिदिनो जानांगौ सुबुंस्रि माथो सिरि थाथारखो सिनायाखिसै नामा आंखौलाय गोदो नोंसोर जोंनाव भारासो थायोमोन जेथिया आंनि बोराया ट्रेन्सफार जालाङो दिल्लीयाव अब्ला बे हाखौ फाननानै थांदों नों अब्ला गोरलैसोमोन हाब एफा गोरलैमोन बहाथो सिनायबावनांगौ बेलाय नोंसोरखौलाय लाजिदोंसो खोमा सुन्दुरि देरथारबाय माथो नोंना फिसाजोआलाय दा बहाथो बाहा लाखो नोंहालाय दिल्लीयावनो दं नामा दाबो गुवाहाटियाव थांनाय बोसोरावनो जोंहा हा लाखाबाय बेयावनो थानोसै जोङो दा न' लुगासिनो दङ दे बिदिनो जानांगौ इसोरनि अननायाव मोजाङानो जाथोंसै नै बोरायनि फन फैदों र' रायलायग्रोनि आं हेलौ दे थांगासिनो दं दे जों बाबु बिफाया लेंहरबाय माबा फेमिलिट्रि ना मा बुंखो बुजिस्लाबाखिसै आंबो बिनि थाखाय लेंहरबाय जोंनिया गासिबो फिसाजोआनो मावजोब्बाय आंथ' माबा सावगारि बोलाबायनायसो मोनो बेफोरबायदि खामानिखौ बे फर्म फिलाप ना मा दे बिदिब्लालाय जों आवगायनोसै सम मोजां मोनब्ला मालाबा हाबफैफिननोसै साहाखौसो फुदुंनो बावलायलांबाय जोंहा जेबो नंला दे मालाबाफोर फैनाय जाब्ला ओंखामखौनो जालांगोन दे जागोन दे खबरल' हरबानो जाबाय दे मिस कल होलांबानो जाबाय सुबुंस्रियाय ओरै फैलाय नाम्बारा लाखिफैलाय दे नानि लाखिदो नाम्बारा दे सेभ खालामलाय दे खोन्थालाय आन्टी 8427 949 ओके आन्टी थैंक यू चलो बेटा पापा बुला रहा है दे होमबालाय जों आवगायनोसै दे थ' आं गेटसिम दोनलांनो दे होमबा थांलायदो सम मोनोबा थाब फैफिनबानो जाबाय बोरायखौबो लानानै फै आलासि जानो खनसे दे जागोन मोजाङैनो थादो जारौ थादो दे ओके आन्टी बाय बाय नंगौ नामा हाब खाफालानो मोजांथार माथो जोंनालाय आनान गसाइनि अननायाव जों सानैजों हले बिजोमायजो जानो समायथारगोन सोरजों रायलायदों आयै ओइ आरिया बिमाजों रायलायदों आं नै नोंनि नोंहामजोजों रायलायदों ओइ रथ' बहा थांनो नागिरदों नोंलाय आं बाजारावसो थांनो नागिरदोंमोन दा आं मिजिंखौसो लोगो हमहैसै लाब गैला बेखौ लोगो हमनानै बे खोथा खोनासङि लामा आन्दायलाबायग्रा मानसिखौलाय मा गोसो होबाय थादों नोंलाय नोंखौ गुबुनजोंसो खोथा होनो नागिरबाय आङो दाउज्रोमा जेबो नङा दं सासे खुरिया गथ' इस बे मिजिङाबो रेकर्डिंआवसो दंहैयो माबा सिनेमा लाइननि दोंसेबो सिनेमा बानायफेरि डिरेक्टर हेल' बिथराय
नों न'आव दं नामा? आं गोसोखौनो मोजां मोनाखैहाय। आं नोंसिनाव थांगासिनो दे। नङा आंनि फिसाजोआ बिदि नङा आंनि खोथाखौ मानिखायो आच्छा बर'आवल' मानोबा बेसेबां लाब जायो? जानायाथ' जाया गोदान मानसिफ्रा ओरैनो पपुलार जानो मिथिसार जानो थाखाय बानायलाबायो। होमबानो बेखार जाबाय फैसा लस। जिखुनु बर' फिल्म बानायनायाव फैसाया बेसेबां थाङो? जेनेरेलि सोरबा सोरबा 2-3 लाखआवनो फोजोबो। होमब्लाबो इसेबां फैफिनो? बिदिनो मोनफिनो मार्केटनि सायावसो बे केसेट बिहरग्राफ्रा कन्टेक्ट खालामहरनायनि सायावसो। आच्छा जुदि कन्टेक्टआ खम जायोबालाय मा लाब जाखो फिल्म बानायनाया? लस जायो एफा बुरजा फिल्म ओंखारो आरो फिचार फिल्मबो नङा। एवार्डबो होयो नामा बर' फिल्म इन्डास्ट्रियाव? होनायाथ' होयो जोंहा सावथुन मुलुगनि आफाद दाखानाय दङ बिसोरनो दायथ'खौ लादों। सेन्सारशिपखौ नोंसोरो बबेयाव लायो? जोंनावथ' सेन्सारशिप गैया जाहैबाय दा सरकारनि सायावसो बेफोरो। जोंना एफा गिदिर इन्डास्ट्रिबो नङा जाहैबाय। जेब्ला सिस्टेमेटिक अडिअ भिजुएल मार्केटआव इस्टाब्लिश जागोन अब्ला गासिबो नांगौथिया फैखागोन नांखागौखा जेराव। आच्छा नों बेसेबां खामायो बोसोराव बे लाइननिफ्राय? खामायनायाथ' बारा गैया बिदिनो फुजा बोथोराव केसेट लानानै देखायहैनायाव बिदिनो 1000सो मोनो दोंसे श'आव। टटेल बेसेबां? बिदिनो 15थासो पेडेल हमोब्ला 15000सो मोनो। ए बिदिबा बोसोराव 15000ल'थार? नङा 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 बिदिनो फिल्म बानायनायाव एसिस्टेन्टफोर जायोब्ला 2-3 हाजारसो मोनफायो। आइसि होमब्लालाय माथो लाबानो गैथारा। बे 15-20 हाजार फैसाखौ 12 मासजों रानोबा 1500ल' गोग्लैयो बिदिलाय मा संसार जानो हानांगौ? लासै बारायलांगोन सार दा फिल्म लाइनखौ गामिनि मानसिफ्रासो फोथांलांगासिनो टाउन आरो सहरनि मानसिफ्राथ' नायखाला। मानो बिदि जायो? दा जोंनि सिनेमाफ्रा जाथारानो साउथ इन्डियान स्टाइलनो माबा हलिउड स्टाइल नांगौनो। दा बिसिनि केमेरा बेगखौनो बायनो हानायनि दमानो गैया बोरै बिसिनि लेभेलाव फैनो हानो? होमब्लाथ' दाया टाउन सहराव थाग्राफोरनिसो दाय जाहैबाय। बिदि नङा खोथाया मा होनबावनो दाया सोरनि बेखौ बुंनो गोब्राब। दा डिमान्ड एन्ड साप्लाइनि खोथायाव फैसाया गामिनिफ्रायसो जेनेरेट जाबोयो टाउन आरो सहरनिफ्राय क्रिटिसिजम आइ मिन बखिजानाय रायजानाया बारा। ओमफ्राय नोंहा बर' फिल्माव एक्टर जानानै 1500ल' खामायसै? नै बिफा साया मिजिं होननाया नोंनोमोन नामा? औ मेडाम आंनो मिजिङा। दे बिदिब्ला बयबो लोंलायदिनि। ए माथो आगैसो फैदोंलाय जिरायफै बाहाय। ए माबाफोर खबर दंमोन आगै? ए आब' आं ओरैसो बेरायफैदों। न'खराव गासिबो मोजाङै दङ? औ दंसाबो आब'। मानसिनि लोमजानाय साजानाय दुखु दाहायालाय मानसिजों जों लोगोसे थाखायो। नोंस्रालाय? दं इसोरनि अननायजों बिदिनोसै। सुबुंस्रियालाय? बै बिमायंनि फिसाजो बिथराय बेरायनो लिंना लाना थांदों। सोरबा आलासि फैदोंमोन होनलाय? आरो बिनि फिसालाया नोंसाजोखौ फसायदोंनो माथो आरो दा नोंसाजोखौ बिहामजो लांनो नागिरदोंनो माथो? औ फैदोंमोन सुबुंस्रिखौबो सोंनायदोंमोन आंबो एसे लामा दोनबाय जेनेबा बे मिजिं फाग्लाया साख्रि लाबाय बायबा दाया आंनोसो ज' जागोन ना। गथ' खांनाया बेसे खस्थ' आरो हिनजाव मानसि जानाया जोबोद खस्थ'सिन। न'खौ जोथोन लाग्राया जोंसो बिदिनो सानै हयै खालामाबा खोथाफोरखौ बिजिरनानै नायाबा थिरांथाखौ बोरै लानो नोंनो सानलाय आब'? मा गिदिं गिदा बाथ्रा रायलायनाय जाखो बिलाय? सिदा सिदि खोथाफोरखौ बुंबा मा जायो? नोंनि खाफाला मोजांथाराय आब'। गोरों मोजां न'खरनिफ्रायनो हाबानि खोथा मोनदों जेब्ला मोजां खौराङा दरखंआवनो सफैखाबाय जेब्ला बेखौ बोजबनानै लादो आब'। आरो बेनिफ्राय साबसिन हामसिन खाबु मोननाय नंला। आंबो बाथ्राखौ बुजिबाय जारुनि गोसोखौ आंबो सिफायनो गोसो गैया होमब्लाबो बुंखाबाय ना लामाखौ दोनखाबाय आं होननानै। ए बे मिजिङा मानसियाथ' मोजां नाथाय बिसिनि लाइनाव माबा माबि गाज्रि फारसे खोनाबाय थायो आं आब'। बे सेंग्रा सिख्ला एक्टर एक्ट्रिस ज' ज' बेरायलायनाय सुटिं लालायनाय बिमा बिफा गैलायलायि गोदाव सोराव गोसथोलायनाय गदाय लालायनाय गारलायलायनाय नोंनो मिथिखाबायना आब'?
आब' गाज्रिल' दा मोनसै जिखुनु नोंबो साननानै नाय मोजां खाफाल नोंना हाबाखौ थाब होदो जों मोनजाबानो जाबायना आब' जों रंजागोन ना आब' दे होमबालाय थांसै आं आब' थाथ'लायदो सुबुंस्रिनि सिन्दुरा गोमालांगोन बे मिजिङा नोंसाजोखौ हाबा लानानै आरोबाव उदाय लाबावबा मा खालामगोन नों आब' सिनेमा लाइनावलाय मा ओंखाम दं आब' नोंसाजोखौ गानावलानोसो हरनोसै लासिं सिं साख्रि नङाबा जेबो जाला आब' बे मुलुगाव सासे अफिसारनि बिसि जानाया बेसे खाफाल गोनां आब' बे सिनेमा लाइनाव खालि दावराव दावसि जानायखौ खोनाया नामा नों आब'